खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिनि दैदेननायाव बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि एबसु इउबिपिअ एक्स एनडिबिनि मोनसे हानजाया साजिनि मोनसे हानजाया आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव मोनसे सावरायहैदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों गोनां बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बे समाव बे सावरायनाय आयदाया मोन 17टा आयदा एबा गुबै दाबिखौ लानानै सावरायलायनाय जादोंखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा नंगौ बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै गोबां दफा दंमोन आरो जाय दफाया आथिखालाव माखासे मावफुंजादों आरो आद्रा मावफुंजानो दंबायो आरो बे मावफुंजानो थानाय आरो मावनाय बेखौ लानानै मोनसे रिभिउ ट्रिपार्टी टक जादोंमोन आरो बे रिभिउ मिटिंनि गेजेरजों एबा सावरायथायनि गेजेरजों गोबां बाथ्राखौनो बा दाबि खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोन 17टा आयदाखौ गुबै आयदाखौ लानानै बे समाव सावरायनाय जादोंखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे समाव बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे माबे आयदाखौ लानानै बिथाङा सावरायनाय जादों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों बे समाव सानजा फारसे जे सिमा बारायनाय साममिनबा सनितपुर आरो बिश्वनाथनि 60 खान गामिखौ बे समाव सोसननाय जाबाय आरो बे सोसननायनि जे आद्रा थानाय बर' गामिखौ बे समाव आरोबाव थिसननो थाखाय दाबि खालामदों एबसु एबा बिटिआर गोजोन गोरोबथा खालामगिरि आफादा थामहिनबा दिनैनि सावरायनाय बे आयदाखौ लानानै सावरायनाय जादोंखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो जे सिगांनि सानाव नोंथांमोना मिथिगौ दे बे समाव 125थि दे संबिजिरारि सोदांनाय बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय एबा फैबाय थानाय जे समाव जे पार्लियामेन्ट जिरायगोन आरो बे जिरायनायावनो बे समाव बेखौ लाबोनो थाखाय दाबि खालामदों एबसु एबा बिटिआर सागानगिरि बिथांमोना आरो बेनि अनगायैबो जे कार्बि आलंआव जे बर'फोरनो जे एसटि स्टेटास होनांगौ आरो बेखौ लायनानै बा हाजोआरि एसटि बिमुं होनांगौखौ लानानै दाबि खालामदों थामहिनबा बे समाव बे सावरायनाय आयदायाव बेबो मैखोमै बाहागो लादों होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा बे समाव थाबैनो एसटि हिल्स स्टेटास होनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो BKWSC आव गामि सोसननायखौ आबुङै बे समाव मावफुंनो थाखाय बे सावरायनायाव मैखोमै बाहागो मोनदों होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो फरेस्ट राइट एक्ट 2006 एबा 2006 आव जे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बे समाव जाखिनि हाग्रा ओनसोलाव एबा फरेस्ट एरियायाव रायजो जानाय थागिबि बर' सुबुंफोरनो थागिबि ट्राइबेलफोरनो हानि मोनथायखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरोबाव गोबां गोनां आयदाखौ लानानै सावरायलायनाय जादों होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गोबां फरायसालिफोर दङ जाय फरायसालिफोरखौ बे समाव प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनिबो दाबि खालामनायखौ बे समाव फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो गुबुन फारसेजों एनडिबिफोरनि जे केसखौ लानानै बारग' एनडिबिफोरनि जे केसफोरखौ उइथड्रल खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबा सावरायनाय आयदायाव बे मैखोमै बाहागो लादों होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो एनडिबिनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिनि सायावबो बा रन्जन दैमारिजों लानानै 7 बारग' एनडिबिफोर जाय सिबिआइ केस नांनानै दं बे सिबिआइ केस नांना थानायफोरखौबो थाबैनो राहा लानो थाखाय एबा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सावरायनाय जादोंखौ फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो 766 एनआइए केस नांना थानाय जे बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरखौबो बख'नांगौ एबा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ एबा बिथांमोननि जे केसफोरखौ
उइथड्रल खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों बे समाव बिटिआर सागानगिरि बिथांमोना आरो बेनि अनगायैबो आसाम पुलिस आर्मी पेरामिलिटारि बायदियाव थिसनथाइ होनांगौ बर' लाइमोनफोरखौ एबा बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै दफा बायदियै आसाम पुलिस आर्मी पेरामिलिटारिआव थिसनथाइ होनांगौनिबो दाबि खालामनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज एबा 1500 कौटि रां बे रांखौबो थाबैनो हरनांगौनि थाखाय दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो एनआईटी नेरिम सेन्ट्रेल इउनिभार्सिटी ट्राइबेल इउनिभार्सिटी केम्पास स्पोर्ट्स एकाडेमि दा बैफोरखौ थाबैनो बे समाव गायसनथारनांगौ एबा बेखौ मावफुंथारनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोन 17ता गुबै आयदाखौ लानानै दिनैनि रिभिउ एन्ड ट्रिपार्टि टकआ जादों होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे आयदाखौ फैगौ 2026 नि गेजेरावनो थामहिनबा बेनि जे सिगाङावनो बे समाव 6 दाननि गेजेरावनो थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' एबा बिटिआर सागानगिरि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै गोबां बिटिआर ओनसोलनि जौगाथाय आरो गोबां हाबाफारि मावनो थाखाय बे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे रादाय जादोंमोन आरो बे रादाय बायदि गोबां दफाया मावफुंजाबाय आरो गोबां दफाया आद्रा दङ आरो बे आद्रा थानाय आरो सिगाङाव मावफुंनाय बेखौ मोनसे रिभिउ ट्रिपार्टि टक मोनसे जादोंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारजों आरो बे सावरायनाय आयदायावनो मोन 17ता आयदाखौ आरोबाव आबुङै मावफुंबावनो थाखाय गोख्रों नारसिनथाय होदों सागानगिरि बिथांमोना दिनै एबसुनि दैदेननायाव एक्सएनडिबि इउबिपिअ भारत सरकार आरो बिटिआर सरकार आसाम सरकारनि गेजेराव बे सावरायथाया गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव जादोंमोन होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा भारत सरकार आरो असम सरकार লগতে 2020 बर' শান্তি চুক্তি যি স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন এপসু এনডিবি আৰু লগতে ইউবিপিও আমি একেলগে আজি প্ৰায় 11টা বজাৰ পৰা 12:30লৈকে 1.5 ঘণ্টা জোৰা ৰিভিউ মিটিং যে ট্ৰাইপাৰ্টাইট এটা ৰিভিউ মিটিং প্ৰতি ছমাহত আলোচনা হয় যে একৰ্ডৰ কিমান সংখ্যক ৰূপায়ণ হৈ গ'ল আৰু কিমান ৰূপায়ণ হ'বলৈ বাকী আছে এই গোটেই বিষয়টো লৈ পেলাই আজি আলোচনা আমি কৰোঁ আৰু আলোচনাত কালত যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ কথাখিনি আমি উত্থাপন কৰোঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ইউবিপিঅ আৰু এক্সএনডিবি তৰফৰ পৰা আৰু ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে বৰ্তমানলৈকে যিখিনি ৰূপায়ণ সেই ৰূপায়ণ বিষয়বস্তুখিনি তেওঁলোকে দাঙি ধৰিছে তো আমাৰ স্পষ্ট কথা হ'ল যে 5টা বছৰ শান্তি চুক্তিৰ সময় অতিক্ৰম কৰিলে আৰু আমি দাবী জনাইছোঁ যে অহা 2026 আগে আগন্তুক 6 মাহত চুক্তিৰ প্ৰতিটো দফা ক্ষিপ্ৰতাৰে 100% মানে ৰূপায়ণ হ'ব লাগে কাৰ্যক্ৰম হ'ব লাগে আৰু এই ক্ষেত্ৰত শোণিতপুৰ বিশ্বনাথত 60খন গাঁও অন্তৰ্ভুক্ত হ'ল আৰু অধিক গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰাৰ কথা আমি দাবী জনাইছোঁ বিটিআৰৰ দক্ষিণ প্ৰান্তত গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে আমি দাবী জনাইছোঁ আৰু আৰ্টিকল 125 মানে 280 125 সংবিধান সংশোধনী যি বিধেয়ক যাৰ দ্বাৰা বিটিআৰক অধিক ক্ষমতা বা সেল্ফ অটনমি শক্তিশালী কৰিব ইয়াৰ কাৰণে আমি এই আগন্তুক যি সামাৰ ভেকেশ্যন যি পাৰ্লিমেণ্ট হ'বলৈ গৈ আছে সেই সামাৰ ভেকেশ্যনত টেবুল কৰি পেলাই যদি আন ৰাজ্যত সমস্যা আছে অসমৰ ক্ষেত্ৰত বিটিআৰ কাৰ্বি আংলঙৰ ডিমা হাছাও তাত পাছ কৰিবলৈ আমি ৰাজ্যসভা লোকসভাত আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ ইয়াৰ লগে লগে কাৰ্বি আংলঙৰ ST হিলৰ যি পাৰ্বত্য জনজাতিৰ যি মৰ্যাদা কাৰ্বি একৰ্ডত আছে প্লেনত ট্ৰাইবেল হ'ব কাৰ্বিসকল বড়ো একৰ্ডত আছে হিলত বড়োসকল হিল ট্ৰাইবেল হ'ব সেই দীঘলীয়া এটা সমস্যা সেইটো অতি সোনকালে সমাধান কৰিব লাগে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলত গাঁও অন্তৰ্ভুক্ত 958 গাঁও এতিয়া নটিফিকেশ্যন হৈছে আৰু ৰাভা হাছং আৰু তিৱা কাউন্সিলৰ গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰিবলৈ এতিয়াও বাকী আছে ইয়াৰ লগে লগে ফৰেষ্ট ৰাইট এক্ট অধীনত যি মাটি ভূমি পট্টা বন স্বত্ব
যি দিব লাগে তাত শোণিতপুৰ বিশ্বনাথ আৰু অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত যিখিনি আধৰুৱা হৈ আছে ক্ষিপ্ৰতাৰে সম্পন্ন কৰিব লাগে বিদ্যালয় প্ৰাদেশিকৰণ অতি শীঘ্ৰে কৰিব লাগে যাৰ দ্বাৰা আমাৰ শিক্ষা ব্যৱস্থা এতিয়া মানে বহুত জৰাজীৰ্ণ অৱস্থাত আছে ভেঞ্চাৰ স্কুলসমূহ অতি সোনকালে মানে প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিব লাগে স্পেচিয়েল ডেভেলপমেণ্ট পেকেজৰ ক্ষেত্ৰত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰৰ যি 1500 কোটি টকা যি পেকেজ আছিল ইয়াৰে প্ৰায় পেকেজবিলাক ফাইনেন্সিয়েল এপ্ৰুভেল দিয়া হৈছে এ প্ৰদান কৰা হৈছে কিন্তু আমাৰ দাবী যে উপেন ব্ৰহ্ম নামৰ কেন্দ্ৰীয় বিশ্ববিদ্যালয় NIT মানে এই দাবী আছিল আমাৰ আৰু নেৰিমছৰ দাবী আছিল ৰাজীৱ ইন্দিৰা গান্ধী নেশ্যনেল ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি আছিল সেই চাৰিটা মেইন যি কম্পনেণ্ট আছে চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি NIT আৰু নেৰিমছ এইটো অতি সোনকালে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে এইটো মানে স্থাপন কৰিব লাগে আৰু যিকোনো বিনিময়ত এই চাৰিটা অনুষ্ঠান আমাক লাগিবলৈ আজি আমি দাবী জনাইছোঁ ইয়াৰ লগে লগে যি NDBৰ লগত জড়িত যিখিনি কেছ আছে সেই কেছখিনি উইথড্ৰ বৰ্তমান চলি আছে NIA কোৰ্টত যিখিনি 60গৰাকী ব্যক্তি আছিল 9টা কেছৰ এগেইনষ্টত তেওঁলোকক অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰে তেওঁলোকক ডিষ্ট্ৰিক্ট জেললৈ লৈ গ'ল আমি অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ জনাম যে NIA কেছটো তেওঁলোকে স্পেচিয়েল এটা পদক্ষেপ লৈছে কিন্তু বৰ্তমানো বিভিন্ন জিলাত অৰুণাচল নাগালেণ্ডত যিবিলাক কেছ আছে চামন আজিলৈকে আহে আৰু এই চামন অহাৰ কাৰণে বহুতে মেণ্টেল সাইকোলজিকেল বহুত ষ্ট্ৰেছ আৰু প্ৰেছাৰত থাকিব লগা হয় অতি সোনকালে কেছ উইথড্ৰল কৰিব লাগে হাইনিয়াছ নান হাইনিয়াছ আৰু আমি দাবী জনাইছোঁ যে এইটো অফিচিয়েল লেভেল মিটিং আছিল আৰু গৃহ মন্ত্ৰালয়ৰ পৰা নীৰজ কুমাৰ ডাঙৰীয়া জইণ্ট ছেক্ৰেটাৰী নৰ্থ ইষ্ট তেওঁ উপস্থিত আছিল আৰু ডেপুটি ছেক্ৰেটাৰী উপস্থিত আছিল আৰু অসম চৰকাৰৰ হৈ গৃহ বিভাগৰ আৰু ADGP ডাঙৰীয়া উপস্থিত আছিল BT আৰু প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়া উপস্থিত আছিল আৰু আজি আলোচনা খুব পূৰ্ণাংগ গতিৰে প্ৰতিটো দফাৰ ওপৰত ৰিভিউ কৰা হয় সেইখিনি